ओरैनोबाबो नांखागौ दा गामसाखौ बेखायनो एसे ओरैनो न'आव थानायावनो दाना दोनखानि र' गोदो सिख्लायावसो मा दायोमोन दाथ' आरो गासिबो बायजोबोसो जोंबो गुबुनखौथ' आं मिथिला नाथाय आं हले मार इन्ट्रेस्ट मोनो बेफोरखौबो न'आवनो दानानै दोनबोला मोजांसिन जायो आरोना बा माथोलाय आंनि जनाव माथो जिबो दालायनो रोंगौ आरोना ओं सोरां ओं बेफोरखौबो रोंनांगौसो दा आरो ओमफ्राय नों आं दानायखौ गानदो गानगोन ना गाना नोंलाय आंनि दानाय गामसाखौ गाननायाथ' गानगोन र' ओमफ्राय बेफोरखौलाय मानोथो दालायनांगौ जाखो देनाय दानाथ' गासिबो बायबानो मोनजोबखायोना औ मोनजोबोथ' आरो नाथाय अब्लाबो सोरां हाथाय बाजारफोराव मोनब्लाबो बेफोरखौबो बावनो नाङा आरोना दानाय लुनाय गावनि हारिमुखौ बावनो नाङा दा बेखायनो जों जेसेबां हायो बेफोरखौबो फोथांनानैसो लाखिनांगौ ओमफ्राय दिनै सोरां गोदो सिख्लायावबो दाखायोमोन दा आंहा दे आरो होमबालाय बेखायनो दिनैहाय एसे स्रायै दाफिननाय बायदि आङो आरोथ' नै सोरां नों आंनो दख'ना जुदि होआमोनब्लाबो ना जेबो सिन्था गैयामोन दे आरो आंहालाय स्रायै दागौमोन गानगौमोन आरो बा जुरिबा मालायसो ओं सोरां ओं दे होमबालाय मोजाङानो जाबाय दा आंबोथ' आरो नों दानाय गामसाखौ मोनगोन बावसिगोनसो नामा दे आरो होमबाथ' आरो बायना होबाबो जासिगोन खोमादां एबारनिफ्राय मानोबा माने नोंनो दानो हाखायोबालाय ना सनु दे जागोन दे सोरां जेबो सिन्था खालामनांगौ गैया दे आरो माथो होमबालाय आरो बेसेबा गोबावनि उनाव दाफिननानै जि मोजां मोनखादों दे आंबो गोसोखौ आयौ आयौ आयै औ आइ मा जाखो माथो आदा साना थांसिगोन होनलाय ओं इलिसा मामि दादा साना थांसिगोन आं दाना सोरजों गेलेबावगोन आयौ आंनि फिसा आंलाय माथो जाखो नोंनि आफाबो दङ आंबो दङ इलिसा आंबो दङ दा जुदि मादै थानानैलाय माखौ सिन्था जादों नोंलाय आं सोरजों बांद्राय मोजां मोनामोन आं आदा सानजोंसो मोजां मोनोमोन गेलेनो आदा सानालाय फरायनोसो थांगोन दा ओमफ्रायथ' फैगोन ना माब्लाबा माब्लाबा जोंबो नायगोन आदा सानाबो न'आव फैगोन औ इलिसा मामि ओमफ्रायथ' आयै आंखौथ' बिदि दोनहरनांखाया आं थांखाया जेरावबो आयौ सना बिदा बायदि दोनहरजानोसो गिबावबायहाय ओंथ' जुदि बिराद जाथारबाय होनबायसोनि बे उन्दैयाबो दे इलिसा नोंखौ दोनहरा दे जोङो आं थांखायाना मादै मा खालामदों नों नैहाय सना आं एसे गामसा लादोंमोन आरो आयै होमबा नोंबो मादै बायदि आंनो दख'ना दागोन आइ सना आं बेफोरखौ दानो रोङाहाय आइ मानो आंलाय मादैयाबा रोंगौ हनै आं माने दाफेराखै नालाय आइ आयै नोंनो रोङाबा होमबा आं मारैथो रोंबावगोन जि दानो नंगौथ' आरो नै लिसा सना जेबो नङा दे आइ हनै मादैजों फोरोंजाबानो जाबाय नोङो होमबा मादै आंनोबो नों दख'ना दाना होदे जागोन दे ओमफ्राय नों सिख्ला देरबा नोंखौबो फोरोंबावगोन दे आङो देलाय मादैयाबो बुंबाय दा ने दे थांनो थां आफाजों थांलाय नोङो दे आयै ओमफ्राय नंमारगौबो ना जेरै आंबो बिराद सोलोंनो गोसोमोन नाथाय गोदोफोरनिफ्रायनो सोलोङासै बेखायनो रोंलाङा दे जेबो नङा इनि मालाय नोंहासो दानोबो रोंबावो आरोना बिदिनो गोदो आइया फोरोंनायानो मोजांहाय नोंनानो मालाय गोसोब्लानो दानानैबो गाननो हागोन मोजां मोजांनो औ बेथ' नंगौ आरो माब्लाबा सोलोंजानांसिगोन माथो होनबा आंबो औ दे जागोन ओमफ्राय बेखौ नों गामसा दादों न' औ ओरैनो गामसायाथ' नांगौआनोखा नालाय बायबायबो थानाय जाखायो बेखायनो ओरैनो थास्लायस्लाय दाबाय दे आरो बेखौ मोजां जेरै
ओमफ्राय अफिसाव थांथ'लामोन नोङो? थांथ'नाय माने आं थांथ'नायानो जाथाराखै। आबाखौ हस्टेलाव दोनहरखांबासो थांफिननोसै आङो। उन्दैया आरो जि थांनो बाथारदोंमोनदां। बाबालाय आरो बहाथो गबावनो, थांखानांसिगोनखा। आरो गावबो थांनोसै होनना बुंदोंमोन आबाया। बे अफिसनि खामानिफोराबो न'निफ्रायनो जाथ'गासिनो नालाय, बेखायनो सिन्था गैथ'आ दे आरो। दे होमबालाय मोजाङानो जाबाय। नों सानदोंबालाय मोजांखौनो सानदों खोमा। आयौ आंनि फिसा, नोंखौ हस्टेलाव दोनहरनांसिगोन आरो आङो। नाथाय आंबो मा खालामनो आबासान, उफाय गैया। दे मा जायो जाथोसै। दासिम साननैसोजों फोजोबबाय आं र'। आबासान, नोंनि नांगौफोरखौ गासिबो सोखाजोब्बाय दे आङो। ओमफ्राय आंथ' नोंखौसो नांगौ ना आयै? आबासान आयै, आफायाथ' गैदाखै, नांजाया आं जेबो। नाथायबा नोंनि गोजानावसो थांनो बायो आं आयै। आंबो मालाय बहा आबा। औ, गोसोआव अन्थाइ दोननानैबाबो नोंखौ आंनिफ्राय गोजानाव दोनहरनो नागिरबाय आङो। नाथाय आंबो थानो हाखानाय नङा दे आबा। होमबाबो थांगोन दे आं आयै। ओं आबासान, थांनोथ' रोंनांगोन, उफाय गैया जे। दे जेबो नंला। ओमफ्राय नों आंखौ गोसोखांगोन दा? बेबो सोंनांलायगौ ना? आंथ' नोंखौ बुरजा, बिराद बुरजा गोसोखांखागोन। ओमफ्राय आंबो? ओमफ्राय बे आफाया आंखौ गोसोखाङा? गोसोखाङा मानो जानो, बेबो नोंखौ गोसोखांगोन। दे होमबालाय। ओमफ्रायथ' नोंखौ दोनहैब्लाबो जों नायबाय थागोन दा, नोंनि आफाजों आंजों। आफा फैयाबाबो ना, नों फैथारदो आयै। आं नोंखौ बेसेबांबा गोसोखांबाय थादों। दे आफा सना। होमबा आं थांनांसिगोन आरो ना आयै? औ आफा सना, थांथ'नांसिगोन दे नोङो। नै, ओमफ्राय माथो नायबाय थाखो बिमाखौ? तेरे आबा सना, गावहा बिमाखौसो गोसो थोबाय नामासै? ओं आयै। ओजों थांबा नोंखौ नुनाय नङाना? बेखायनो नायना लाखाबाय दे आङो, आंनि आइखौ। आंनि बेथा सना। आंबोथ' आरो नोंखौ नुनाय नंला ना आबा, नुथ'नाय नंला आरो, नुथारिथ' नङा। बास आंनि खाथियाव थाथ'नाय नंला ने आबा? नाथाय नों दुखु दाजादे आयै। आयौ, बेखौथ' आंसो होननांगौमोन ना आबा, नोंसो होनबाय गावनि बिमाखौ। ओमफ्रायथ' आं दायो नोंनि आफाजों हाथायाव थांगोन। नोंनि मायबा मायबि नांगौ दङ ना, बेफोरखौ लायना फैगोन। दे, थांबानो जाबाय। ओं आयै। नै, ओरैनोसो हरदोंमोनहाय आङो। ए, नै आयै, जोंबो माने सापागुरि हाथायावसो दंफैयो। हाबाब, आं माथो लायखो बेयावलाय? माथो लांफैखो माने नै, सानाबानि हस्टेलाव थानांगौनि माबा माबि नांगौ बुस्थुफोरखौनो लांफैखाबाय। ए, हा हस्टेलावसो दोनहरनांसिगोन। दे, दायो न'आव थांबा रायलायहरफिनदो मोजाङैनो। थाथ', आं हाथायावसो दं ना। दे होमबालाय आइ। आइनियाबो फन हरनायानो मोरै बिदि हाथायफोराव फैबाल'सो हरोथाय। माबोरैथो मोनथिनांगौ जाखो देनाय? मालाय हरनायफ्रानो ग्रोब मिलायोबा हाथायाव फैदों ना मादों मोनथियाना। बेबायदिनोथ' होनजाबाय आरो। जोंहा माखासेफोर लानांगौखौ लाखाबाय ने? लाबायमोन लानायालाय, ओमफ्राय गोसोखांबावदो, माबाफोर नांगौ नामा? नांनायाथ' एसे गोसोखांनांगोनानो। खेबसेनो लांखाजोबाबा आरो उनाव माबा नांगौ जाहैलायगोन न'आव थांबासो। ओमफ्राय सोरां, अमा बेदराबो हनै मोजां मोजांथार, लाहैखादो नामा बेखौबो? ओमफ्रायथ' आबा सानाथ' बेदर जानो गोथाव मोनथार नालाय, एसे फोराननानैबो दोननोसै, जालांथोंसै गोरानखौबो। दे होमबालाय लाहैनि आं र'। दे, एसे मोजाङै नायना लाबबानो जाबाय, आं बावनो थाथ'नोसै। दे। मोनफा मोनफा गोसोखांनानै लांखाजोबनांगोन गासैबो। नै माथो हाथायाव फैनाया थाङै थुङै सोरखौबा नुनांगौ सोरखौबासो नुलायबाय। थु,
सोरनिबानि महरखौसो नुलायबाय आरे आं नोंखौ मायबाफोर बुंदों नामा आंनासो गथ'ना नोजोर नांलायलांगोन बियो हाबाब ओमफ्राय नोंनि गथ'खौलाय सोरथो नोजोर लागायलाबायखो नोजोर लागायाब्लाबो नोजोर नाङो नोंनियाबाथाय सुनि मानसि नालाय आच्छा अब्ला आं सुनि आथ' रायलायनायखौ मोनथिया नामा नोङो बेबायदि हाथाय बाजारफोराव बिदि रायलायनांगौ जाहैबाय नोंहा जायखि हाथाय बाजारानो जा नों बायदि मानसिखौथ' एकदम सैखाथारा आङो मालायनि जिउआव गराय जाफैनानै दाना दुगि फागि दासो फिसाइ मोनदों होननानै बेरायदों नामा नोङो ओइ माया नोंना बांद्राय बायदि बखिनायफोरा बेफोरबायदि हाथाय बाजारफोराव बिदि बखिनाङा दे आंखौ लाजिदों नाथाय नों बायदि मानसिखौथ' बेफोरबायदिनो लाजि फोनांनांगौ एकदम पाब्लिकआवनो आरोना बोरैथो नोंना मावजि बुन्दायालाय फैफादोंथ' जाखानांगौ ए अब्लालाय माथो खबर लायाखै नोंहालाय दा रायलायबाय थाया आं नोंजों बेवहाय बिदि रायलायनो नाम फैयाखै दे आङो बा जेरिबा गावखौनो खोब सिख्ला गोरलै बायदि मोनदों बियो दासो बांद्राय गोबाव जेरा नोंनि बेफोर खुसिया मिन्थिनानै लाखा गाज्रि मानसिनि खुसिया साननैसोल' जाखायो बे खोथाखौ गोसोआव लाखानाङो लाब गैया जेरि आंखौ दुखु होनानै नों खुसियाव सानबेसे थानो मोनसेथ' बे माया बुंनोथ' गोसो गैयामोन आङो बेफोरबायदि हाथाय हालानो नों बायदि मानसिखौथ' नैबे खुमब्रा फिथाइजों दुम होगोन आं दा बाराखौ खुगाखौ मोनदों होननानै जानला मानला बखिबाय थाना नोङो बेबायदि उन्दै गोरलै लानानै बिदि रायलायो नामा लामा सामानो नोंहालाय मा नांजादों सोरखौ फोरोंफैदों नोंलाय हो नों आंखौ खुमब्राजों मा खुबैनो नोंखौ नैबे लाव फिथाइजों खुबैगोन आङो बिदि नङा दे बे लाव फिथाइ खुमब्रा फिथाइया आंनिसो नों सिरि था आंहा बेवहाय फाननोसो लाबोदों मैगंखौ नै जालुमोन खामाथो जाबाय थाखो जोंनि गेजेराव हाबनो दासान रावबो मोनथिबाय ना गावबागाव सिरि सिरि थाबानो जाबाय बेजोंथ' जेसेनो नांगोन एसेनो खोथाफोरा बांलांगोनसो जानगारनांसिगोन आं बै सोरां मैथा खावब्लाखौ बुं आं जेबो दुखुआव गैया दुखु थागोन सानदों नों दं नोंनि मैथा खावब्ला सोरां दं आं जेबो मिन्थिया हैद आं रायलायबाय थाया बेवहाय जुरि दायना मालायनि बाहागो सेग्रा बेफोरबायदि मानसिखौथ' मानो लोगो मोनो आङो हो मानो लोगो मोनो नै बे खुमब्रा फिथाइया बेसेबां दे न'निसो लांदो लांनोबा दे थाइसे लांनोसै आङो दे होमबालाय आरो लोगो मोनबाबो खर'आनो देगोनहां बेजों ओइ मैथा खावब्ला सोरां हो बाजारावनो दङ दा नोंखौबो लोगो मोननाय मोनबा जावख्रुबलाय फबबाय थागौमोन आङो आयै आफासना नोजोरसो नांबाय बायगोन बे जुरि दायनानि न'आव थांसैहाय मानबायनो आथुसना नोंनिखौथ' मुंबो दोननांसिगौ थुदो आबैमोना नेगासिनो बियो नांगौफोरखौ लाखाजोब्बाय दे आंहाबो